खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बर' हेडलाइन आपडेट चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ, कास्टम बिफानआ नगावआव मोसानि बिगुर जब्द, सानैखौ हमदों। मोनसे गिदिर सिग्रोमनायाव कास्टम बिफानआ मंगलबाराव मासे मोसानि बिगुरखौ जब्द खालामो आरो आयेन बेरेखा हाग्रानि जिब जुनारनि फालांगिजों लोब्बा थानाय सानै सिखाव फालांगिरिफोरखौ खायो। बे अपारेशना नगाव जिल्लानि नीलबागान ओनसोलाव जादोंमोन। सानै सिखाव फालांगिरिफोरा बोसोरसेनि सिगां जुनारखौ बुथारखांनायनि उनाव मोसानि बिगुरखौ म्यानमाराव दैथायहरनो नाजादोंमोन। कास्टम बिफानआ मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों सं दाननानै सन्देह गोनां सुबुंफोरखौ जाफुंसार महरै हमनो हायो आरो मोसानि बिगुरखौ जब्द खालामो। हमजानाय सुबुंफोरा गोसोम हाथायाव बिगुर फाननो नाजागासिनो दंमोन, जाय ओनसोलाव हाग्रानि जिब जुनार आरो आयेन बेरेखा फालांगि नेटवार्कनि थाखाय सोलिबाय थानाय खैफोदखौ दिन्थियो। कास्टम बिफानआ रायजो राजाफोरखौ जुनार बुथारनाय एबा आयेन बेरेखा फालांगिनि जायखिजाया जाथायनि फोरमायथि होनो खावलायदों। गोमालांनो नागिरनाय हारिसाफोरखौ संरैखा खालामनायाव जथाय हाबाफारिनि गोनांथिनि सायाव बोलो होदों। आयेन बेरेखा हाग्रानि जिब जुनारनि फालांगिनि सायाव बिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं आरो बिबानगिरिफोरा सिखाव फालांगि अपारेशननि आबुं सिमाखौ बेखेवनो थाखाय खामानि मावगासिनो दं। नैथि खौराङाव दङ, आसाम मेघालय सिमानि बटेरालाव खारबाय थानाय गारियाव अर खामदों। हाटसिंगिमारिनि आसाम मेघालय सिमानि बटेरथालाव गंसे खारबाय थानाय गारियाव अर खामो। जिगाबजों आबुं गंसे पिकआप भेनआ हरखाबै सोरां जायो। बे जाथायाव गारिया आबुङै खामजोबदों। रायखांनो गोनांदि गारिनि सालायगिरि आरो हेन्डिमेनआ गारिनिफ्राय बाज्रुमनानै जिउ रैखा खालामदोंमोन। गंनै अर खोमोरग्रा गारिफोरा अरखौ खोमोरदोंमोन, नाथाय गारिखौ आबुङै खामनायनिफ्राय होबथानो हायाखै। अर नांनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जाथायनि उनाव आसाम आरो मेघालय मोन्नैनिबो पुलिस खुंथायआ जाथाय जायगायाव सौहैयो। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो। थामथि खौराङाव दङ, आबाद बिगियान मिरुआ काजलगावआव आबाद मेला खुंफुंदों। चिरां जिल्लानि गाहाय मावख' काजलगावआव थानाय आबाद बिफान मिरुनि बानजायनायाव आरो फरायसाफोरनि हाबाफारिनि बानजायनायाव मंगलबाराव आबाद बिगियान मिरुनि बेंखनाव मोनसे आबाद मेला खुंफुंनाय जायो। बे आबाद मेलाखौ हाबाफारि बायदियै सिडली बियाबनि गोदानै सायख'जानाय एमएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारिया बेखेवना होयो। रायखांनो गोनांदि नलबारिनि हर्टिकालसार फरायसालिमायाव फरायनाय सा 26 फरायसाफोरा हाबा रोंमोन्दांथि हाबाफारिनि सिङाव खुंजादोंमोन। बे आबाद मेलाया आबादारि दिहुनथायफोरनि गोसो बोनो हानाय गलाफोर आरो गुबुन आबाद बिथा दिन्थिफुंनायफोर होयो। आबाद मेला हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आबाद बिगियान मिरुनि अडिट'रियामाव मोनसे सांग्रांथि मेलबो खुंनाय जादों। गिबि आलारि बाथि फोजोंनानै मेलाव बेखेवनानै गाहाय आलासि एमएलए निर्मल कुमार ब्रह्मआ फरायसाफोरजों फोसावजानाय बसुन्धरा मुंनि गांसे गोसोखांथि बिजाब बेखेवना होयो। मेलनि समाव फरायसाफोरजों फोथार फरायनाय समाव मोनसे गुसुं मोगथाङारि सावगारि दिन्थिनाय जादोंमोन। बे मेलाव जिल्लानि गुबुन जायगानि आबादारिफोरजों लोगोसे हांख्रायजानाय आबाद फरायसालिमानि आबाद बिगियानारिफोरा बाहागो लादोंमोन होनना आबाद बिगियान केन्द्रनि गाहाय ड चन्दन देखाया बुंदों। ब्रैथि खौराङाव दङ, आसामाव खुवानि गेजेराव जाब्रबथायनि खैफोदजों मोगा-मोगि जानो थाखाय 45 साननि लामा रैखाथि हाबाफारि जागायदों। आसाम सोरखारा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि बिथोनाव लामा रैखाथि राहाफोरखौ नायफामनाय आरो आदब खायदा बानायनायनि थांखिजों मोनसे हाइब्रिद जथुम खुंदों। मोजाङै मावफुंनायखौ रोखा खालामनो थाखाय 45 साननि मिशन मड फोसावनायबो जागायदोंमोन। बे सावरायमेलखौ आसामनि गाहाय नेहाथारि रबि कटाया पुलिस बिथोनगिरि गाहाय जिपि सिंह, डिपुटि कमिशनार, पुलिस सामलायगिरि आरो जिल्ला हान्था मेला मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव लिंहरदोंमोन, जेराव बांसिनै खुवा गोनां थासारिफोर आरो फैबाय थानाय पिकनिक बोथोरनि जाहोनाव बांलांनाय लामा जाब्रबथायफोरखौ फोजोबनो गोसो होनाय जादोंमोन।
बे हाबाफारिनि बाहागो महरै 15 डिसेम्बर 2024 निफ्राय 31 जानुवारि 2025 सिम 45 साननि मिशन मड फोसावनाय जागायगोन। खुवा गोनां थासारिजों मोगा-मोगि जानो हाथाव ओनसोलफोराव जर'खा नोजोर होनायजों लामा जाब्रबथायफोरखौ होबथानो थाखाय थांखि लानाय राहाफोरखौ मावफुंनायाव गोसो होनाय जागोन। मेलाव डिजिपि जिपि सिंहआ जिउनि गोनांथिनि सायाव गोसो होनानै बुंदोंमोन दि मोनफ्रोमबो जिउआ बेसेन गोनां। बिथाङा जाब्रबथाय होबथानायनि नाजानायफोरनि जाफुंसारनायखौ रोखा खालामनो थाखाय रोगाथाइ, आबखारि, एसडिएम, पिडब्लिउडि, पुलिस खुंथाय, सावस्रि आरो एनएचआइडिसिएल जों लोगोसे गासैबो सोमोन्दो गोनां बिफानफोरखौ खाथि गोरोबलायनानै खामानि मावनो बिथोन होदों। बेनि अनगायैबो बाहागोआरिफोरखौ जाब्रबथाय होबथानाय गोजौसिन गोनांथि होनो आरो बेफोर राहाफोरखौ गोरलैयै मावफुंनायखौ रोखा खालामनो बिथोन होनाय जादोंमोन। सावरायमेलनि समाव फोसावनाय गाहाय बिथोनफोरा जादों सेथियाव गुवार एसअपि, खुवा गोनां थासारि आरो पिकनिक बोथोरनि थाखाय स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउर जौगाहोनाय आरो फोसावनाय। नैथियाव दङ पर्टेबल हेजार्ड ब्लिंकार्स, सिनायथिजानाय जाब्रबथाय जाथावना ओनसोलफोराव फज'। थामथियाव दङ रेट्र' रिफ्लेक्टिभ टेप, बिफांनि गुदि, मोब्लिबनि खुन्थिया आरो टेलिफन खुन्थियाफोराव एपिक्स। ब्रैथियाव दङ रिफ्लेक्टिभ खैफोद ट्राइएंगल, गारिनि बिगोमाफोरजों बाङाइ नुनो मोननाय जायगाफोराव पार्क खालामनाय गारिफोरजों लोगोसे जनादेश थिसननाय। बाथियाव दङ बोथोर नायखांनायनि आपडेट, गुबै समनि बोथोर नायखांनायनि थाखाय मोनसे वाट्सएप चेनेलखौ मावफुं। दथियाव दङ पिकनिक स्पट थियारि, पिकनिक स्पट आरो ट्रानजिट पइन्टफोरनि मोनसे गुवार फारिलाइ बानायनो थाखाय डिसि आरो एसपिफोर। स्निथियाव दङ लामानि थासारि, एनएचआइडिसिएल, पिडब्लिउडि लामा आरो पिडब्लिउडि एनएचआ लोरबां थावनिफोर आरो गोसोम जायगाफोराव लामानि थासारिखौ साबसिन खालामनो थाखाय। दाइनथियाव दङ साइनेज, लुनाय जायगाफोर आरो लेन सोलायनाय बिन्दोफोराव आरजाथाव साइनेज फज'। गुथियाव दङ आयेन बेरेखा जौ फाननाय, गनायथि गैयै जौ फाननायखौ होबथानो थाखाय धाबा, लामा सेरनि हटेल आरो दावबायारि थावनिफोराव सिग्रोमनाय खालाम। जिथियाव दङ गारि सालायगिरिफोरनि थाखाय जौ होबथानाय, पिकनिक रोगाग्रा सालायगिरिफोरनि थाखाय जौ लोंनायखौ गोख्रोङै होबथानाय। जिसेथियाव दङ ब्रेथ एनालाइजार चेकपइन्ट, पिकनिक स्पट, हटेल आरो सिनायथिजानाय थावनिफोराव चेकपइन्टफोरखौ थिसन। जिनैथियाव दङ हरखाब फाहामथाय सिबिथाइ, हरखाब फिननायनि थाखाय एम्बुलेन्स आरो सावफाहामारि हान्जाफोरखौ सोलोगोनां बिन्दोफोराव दोन। बाथि खौराङाव दङ बिटिआरआव गोजौ सोलोंथाइनि थाखाय डक्टर बासिराम बर' डक्टरेट फेल'शिप बान्था बिथांखि बेखेवदों। बिटिआरनि फरायसाफोरखौ डक्टरेट डिग्री लानो थुलुंगा होनाय, बिजिरसंनो थाखाय राङारि हेफाजाब होनाय, सोलोंथायारि बिथिङाव गोसो होनायाव मदद होनो थाखाय रांखान्थियारि बजाखौ गोरलै खालामनायनि थांखिजों बिटिसि काउन्सिल सोरखारा बर' हारिनि गिबि पिएइचडि डिग्री मोनगिरि डक्टर बासिराम बर'खौ जागायबाय। बे बिथांखिनि सिङाव फेल'शिपनि थाखाय सायख'जानाय फरायसाफोरा बोसोराव 1.80 लाख रां मोनगोन आरो फेल'शिपआ 2 बोसोरनि थाखाय जागोन। जिखि जाया मानो, जुदि नोंथाङा थिखानाय समनि गेजेराव डक्टरेट डिग्रीखौ फोजोबनो हायाब्ला बेखौ गुबुन बोसोरसिम बारायनो हागौ। बे बिबुंथिखौ बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि सामलायगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मआ बुंदों। समबाराव क'क्राझारनि दि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे खौरांगिरि मेलाव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मआ बुङो दि बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि गियान सोरां बिखान्थि बिथांखिनि सिङाव डक्टर बासिराम बर' डक्टरेट फेल'शिप बान्था बिथांखिखौ बेखेवनाय जादों। डक्टरेट फेल'शिप बान्था बिथांखिनि थाखाय बिनायसाफोरनि थाखाय नायबिजिरनाय खान्थिया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बेनि थाखाय गोजौ सोलोंथाइ गोसो गुदुं बिनायसाफोरनि अनलाइन खान्थिनि गेजेरजों आर'जलाइ बिनाय जादोंमोन। 15 अक्ट'बरनिफ्राय 10 नबेम्बर 2024 सिम अनलाइन आर'जलाइखौ नाजावनाय जादोंमोन आरो गासै 101 बिनायसाफोरनि आर'जलाइ मोनदोंमोन। आर'जलाइनि नायबिजिरनायनि जोबनायाव सा 89 बिनायसाफोरखौ आरजाथाव मोननाय जादोंमोन आरो सा 89 बिनायसाफोरनि गेजेराव सा 45 नि नायबिजिरनाय हाबाफारिया मैया आबुं जाबाय। खौरां मोननाय बायदियैब्ला डक्टर बासिराम बर' डक्टरेट फेल'शिप बान्था बिथांखिनि सिङाव गासै सा 50 आरजाथाव फरायसाफोरखौ गोजौ सोलोंथाइनि खाबु होनाय जागोन।
साफ्रोम बिजाथिनो बोसोरसेयाव 1,80,000 रां होनाय जागोन। मख'नो गोनांदि जुदि सोरबा बिजाथिया जर'खा जेंनानि थाखाय थिखानाय समनि गेजेराव गावनि डक्टरेट डिग्रीखौ फोजोबनो हायाब्ला बेखौ गोलाव समनि थाखायबो साननाय जागोन होनना BTCनि सोलोंथाइ बिफाननि सामलायगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मआ बुंथिदों। सायख'जानाय बिनायसाफोरनि जोबथा फारिलाइखौ दिसेम्बर 2024 मायथाइसिमाव खोन्दोआरि वेबसाइटआव फोसावनाय जागोन होनना बुंदों। डक्टर बासिराम बर'नि गोसोखांथियाव बे समनिफ्राय BTC सोरखारा जागायनाय फेल'शिप बान्था बिथांखिया मेलेमगोनां फरायसाफोरखौ थुलुंगा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथि आरो सप्तायारि राशिफलखौ नायनो मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।